Hello logoफोर welcome back to my channel and my new video. दायो जोङो नारें जुमब्रा जानो नागिरदों. नारें जुमब्राया थाइसेल' ओमफ्राय एसे गिदिर. ओमफ्राय जों साथामल' नालाय जासै जों नायलांबाय थादों नोंसोरो भिडिअखौ. नै नारेंआ जा गिदिरखा. नै बानलुआ लाबोजोबखाबाय. सनाया थेन्था गारनानै हरगुलायबावबाय नालाय. हामा सना आलौ नों दांनो नाङा दे. देगोरसै जोङो र'. थेन्था गारजोबनानै होबाय जोङो ओमफ्राय सामब्राम गुफुरखौ होबाय. संख्रिखौ एसे हरदो सना. संख्रिखौ एसे हरदे. एसेल' हरदे. सनाया ल'थ'सै नामा? दे एसेल' हर हायलालै. जाला बुंलाय र' हरलायनाय जागोन. जाबाय दे. जाबाय देनोसै दे. देगोरसै जों. जिरखांबाय नै. आयौ मारै होखावगोन दे. बोखांनो हाला. बानलु देखांबाय ने. जिरसै जोङो. बे भिडिअखौहाय सनासो खेबदो दे माने केमेराखौ सनाया लादों आरो माने मबाइलखौ सनाया लादों ओमफ्रायो सनाया खेबनाय जाबाय आरो उन्दैया जा मोजां खेबबावदोंसोना रोङो उन्दैयाबो. सना खेबनाय बियो गाइस. सनासो लादों गायो केमेराखौ. सनायाबो खेबनो रोङो. हमग्रा गैया. हमग्रा गैयिनि सनाया खेबबाय. आं रोङो होन. खावसे बारा लांखायो. रोङो ना सना नोंबो? दा मेलायाव थांगोन होन. मेलायाव थांगोन नामाथाय? आसार सावलांदोंना दसे दखान टाइमाव थांलाबायनानै बेरायला फैनानै 20 थाखासो गारला फैनोसै. बानलु होबाय. दाबो बानायखायाखै ओमफ्राय बानलुसो गोरलैखौहाय. दादा आलौ सना. सनायाबो जायोना? सनायाबो जायो. आमिया जायाना? संख्रि टिमि आइसक्रिम आइसक्रिम जानानै लाबोनाय. आइसक्रिम जानानै लाबोनाय ना? खिथालाय मामि मा होनदों? संख्रि टिमियाव आइसक्रिम जानानै लाबोनाय. मा नामलाय नोंना? मा नामनो? खिथालाय सना होन. नों सोरखौ लायोमोनलाय? सोरखौ गोसोथोयोनो? सोरखौ गोसोथोयोमोनलाय? खिथालाय सोरखौ गोसोथोयोमोनलाय मा? खिथाद' सना. नों लाजिदों? लाजिदों. खिथालायबावला. माबा मा माखौ होनगासिनो संख्रिखौ होनोसै ना? दैखौनो सनाया मारै जिरबाय थाखो बानलु आलुबो? सनानि एसे आलदा. नैबेयाव होनोसै. बेयाव नङा होखांबाय सना संख्रिखौ. जाबाय. आयौ न' जादो ना जादो. दहाय होखानायबा बाबोन दे. जेबो नाङालै हालदै होबाबो होखासिनो जायो. जासिगोन ना? जाबाय नै. जोंना आसोला. साखिनायबावबाय नै. एसे नांगौ गारहरनो नांगौमोन. एसे
जाबाय नै जाबायना जाबाय सानै साथाम जायो सनायासो मालाय सिगां मोनजाग्रोबाय सना गोथाव नावलाय गोथाव होन जानोबा होन न' जानोबा होन मुथुआलाय बोरै मुथुआ गेलेहैदों नै सनाया जाजोबनो हायो बेखौ हायो गोथाव ना थावा गोथाव मुथुनो दोना दादानोलाय दादानो दोना दोनो प्लेट लायदों आब'आ लायनो गासो साथाम जाबाय साब्रै सासे बारा थावा ना नारें लेबु जाबावसै बानलु खानानै गोजा फुलांसै फाथर सिख्लाथार बानलु आयै गोमोन माबाखौ खाना लाबोजोब्बाय मा होनो जोलै दोननायखौ लाबोबाय बे अबे जोलै आं मा मिथिगौ बेखौ दोनथ'नांगौ जाखो बेहाय खाज लागाया उरखा जागोन मेगनाव थोब हाबबाबो दाय गैया दंखायो आं सना दाय गैया सना खाजों जादागा ओरैनो फुनना जासै नै मोनसे दंबावो मारै खोल्लाजोबखो उन्दैयालाय न'निफ्राय जेनेबा फैनाया लास्ट थांगासिनो आङो दायो जानाय जखा बेनोजों गोखै जानो थाखाय जोङो बिब' बिनानाव सानैजों बै सासे बारा जाया जोंना आब'आ न'आव थांसै दायो